कामरुप सयगावआव सासे बिहामजोआ गावनि बिखुनजो आरो न'आव खामानि मावग्रानि बिमाखौ बुथारो। जाथाया गिख्रंथाव जानायजों लोगोसे ओनसोलनि मानसिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोदों। दायनिगिरिनि मुङा उत्तरा बर' आरो फिसायनि मुङा अशक कुमार बर'। बिथांमोना सानैबो भारा न'आव थायो गुवाहाटीनि रुपनगराव। फिसायखौ जेबो बाथ्रा फोरमायाजासे बिखुनजोनि न'आव फैदोंमोन आरो सिखाजों दानला दानसि खालामनानै जिउ फोजोबो बिखुनजोखौ। फिन बेनि उनाव शिबानी आरो प्रतिमा राभा बिथांखौबो सिखाजोंनो गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव प्रबिता राभाया जिउ गोमानो गोनां जायो। सानैखौबो बुथारखांनायनि उनाव उत्तरा बर'आ खारखुमानो नाजायो, लोगोसेनो सिखाखौ फुख्रियाव गारहरो। बिब्दि समावनो रायजो राजाफ्रा बिथांखौ हमनानै पुलिसनो गथायनानै होयो। बिखुनजोनि मुङा सुसिला बर'मोन। दासिम बाथ्राया रोखा जायाखै मानि थाखाय बे जाथाया जानो मोनखो, नाथाय आन्दाज खालामनाय बायदिब्ला नखरनि दावराव दावसिनि जाहोनाव जादों होननानै फोरमायदों।